लाबारि नुदों हारसिं बरिं जाबाय थानायखाय खारफादोंसो आङो आयो बिदिसो आंखौथ' लिंथ' what a place here मा जाखो मानसिया hey हुदा मा जाखोलै Hey guys, good morning and welcome back to my YouTube channel. तो all for दिनै माने जोंनि थाखाय मोनसे बहुत स्पेशल डे आरोना माने जोंनि इउनिभारसिटिनि फार्स्ट इयार फोरनि थाखाय सिनियरफोरा जोंनि थाखाय मोनसे बरियाके मोनसे फ्रेशार्स खुंनो थाखाय आखायाव लादों दिनै माने फ्रेशार्स डे लोगोफोर माने गासिबो डिपार्टमेन्टआव आरोना माने जों बेयावनो पार्टिसिपेट खालामनो थाखाय थांगासिनो जोंनिया आगैजों जों नै अट' हमसै या बेनोसै लोगोफोर हदाय अट' Welcome to University. ओमफ्राय नै जादों जोंनिया बर'नि फेमास राइटार जों गोदो गोदाय फरायफुबाय थानाय माने मदाराम ब्रह्मनि फिसौजो नङा होमबा बिसा बिमानि बिफायानो जाबाय मदाराम ब्रह्म आरोना This is our department Geography. Wow. Freshers Day celebration. कैसा आ रहा है feelings कैसा है अच्छा है ना Hello, happy birthday. Thank you. Hi friends, I'm लोगों को मेरी न्यू वीडियो पे स्वागत करते हैं। तो आज हमारे डिपार्टमेंट पे साइन हुआ ने तो तो सब लोग भी अभी नाश्ता करेगा गाना करेगा जैसे कि मैं अभी लोगोफोर बाय द वे नै दायो जों ओंखारलांबाय न'निफ्राय ओमफ्राय दिनैथ' लोगोफोर कलेजाव ओरैबायदि लासिं जानांबायना माने ओरैबायदि खानसेबो लोगोफोर आं मोसाफेराना आरोना स' आङो मोसानो होबाय आरोना स' मोसानायखाय आं भिडिअ लानो हायासै थ' बेनि थाखाय आं खारग'बाय आरोना देखायनो थाखाय ओमफ्राय लोगोफोर बाय द वे दायो जों थांगासिनो लोगोफोर वेलकाम टु क'क्राझार लिटारेरि फेस्टिवल आकर कैसा लग रहा है भाई तो लोग अच्छा लग रहा है ना तो गाइस दायो जों नै सहैनोसै आरोना नै बरिया बेनो जाबाय नै बड'लेण्ड कालचारेल कमप्लेक्सनि मेन गेटआ ओमफ्राय सिङावनो जागासिनो आरो प्रग्रामा आबौखौ फैगोन सानथाराखैमोनलै आं बा निजाबो दङ माथो आसोलासो दङ माथो बा खबर होआ आरोना आं नोंखौ फैगोन ना फैगोन खबर होआ साडेनलि आं माखौ खबर होआसै आरो हारसिं बरिं जाबाय थानायखाय खारफादोंसो आङो आयो बिदिसो आंखौथ' लिंथ' हाखै दे दे जागोन दे आब' फैना बोरै नांखो मोजां थान्दायाव माने दिनैसो गानदो आरोना ने गुदुंसि दिनैसो फार्स्ट टाइम ओमफ्राय मा नुगोनथाय मा जादों जायाखै बेखौसो नायफैदोंमोन माने दायो माने अख्रां गंसे नांगौ होननाय मोनसे फावथाय देखायगोन आरो स' बेखौनो एसे नायनो फैबाय नायनोसै नांगौ ना दसेफोर नों बुंनायासो मिथिबाय आं ओमफ्राय आब'आव एसे बरिं मोनदों ना दासो फैब्रबबायनो आरो दासो फैब्रबदों आंखौ आब' लिंनांगो आंबो दा मिथियामोन आंबो खारबोफादोंसो बरिं मोननानै दायो नै जागायनोसै जोंनिया Are you ready? नै जोंनिया दालमिया सेमिने सिंगोरा नै जोंनिया आदायाव सफैबाय नायनो थाखाय फिल्म लोगोफोर दायो नै माने फावथाया माने जागायजेनबाय आरोना नै ओरैबायदि जेन्टेल ओरैबायदि बरिया मोनसे स्टेज आच्छा गोदोनि गामसा बिदिसो कालारा लोगोफोर नैबे जाबाय गोदोनि गामसानि डिजाइन आरोना नै गोदोनि गामसानि कालार बोरै मोननाय नायनो लाबानो जाबाय लावजोब्बाय दानियाबा What the happening? मा जाखो दसेनो खाबाय फाग्ला बारि नुदों दिनैसो फार्स्ट टाइम नुबाय आरोना नै गोथैनि उन फुदा फैफाबाय दै नै बिनिलाय आत्मा फैफा आयौ गोथै बानायनि उन फैफाबाय बिनि जिउमाया अ माय गड बिन्थ' मा जाखो मानसिया हुदा मा जाखोलै हुदा फाग्ला जादों नामा
दावराव जाथ'नो नाङा जोबजासिम दावराव जाथ'नो नाङा इदिनो जादों Guys, food, oh my god. जोब्बाय ना जोब्बाय bro नायना बोरै मोनखो बरिया बरिया ना एकदमबारे माबा खारनायनि डिजाइना आरो गोदोनि गानखौ नुबायलै दे जोबोद साबायखर नायना बोरै मोनखो थियेटार ग्रुपनि साफ्रोमबो गाबबायसो ना होमबा जों सानैजों माने आर्टिस्ट एबा महरगिरि बिथांमोनखौ डिरेक्टर बुजियाखै आरो ना स्क्रिप्ट राइटर्स ए रियेल इन्टेलिजेन्स I request all of you to come on stage नोंथांमोन बे साफ्रोमबो एमजे गाबबायसो नामा एमजे मोनसे जोबोद लोगोफोर दायो नै जोब्बाय आरो ना फावथाया बहुद बरिया जादों बिथांमोनहा जों दायो नै जोंनिया माने माबाया जोब्बाय आरो ना माने फावथाया जोब्बाय माने काहानिया जोब्बाय ओमफ्राय दायो जोङो नैयाव जोंनि आबरिंकि आं जुरि आब' मोनसे एसे फट' शुट खालामसै आरो ना फैनाय हिसाबै बाबरे ओमफ्राय नै लोगोफोर नायबानो जाबाय नै माने सिनारिफोरखौ नाय ओरैबायदि बरिया आरो ओरैबायदि मानसि जादोंमोन ना आरो काहानिया ओरैबायदि बेस्ट जाखादों बेलागाव हम करेंगे ओमफ्राय बेयाव लोगोफोर लाइभ सिंगिं जागासिनो दै नै बिया बरिया बनफायार गासिबो बिजि फट' लानायाव बाबरे ओमफ्राय लोगोफोरनियाव नै लाइभ सिंगिं जागासिनो आरो ना बनफायाराव र' बिदिनो एसे नायनो थानि र' दसे र' 1 सेकेन्ड नै लोगोफोर लाइभ सिंगिं जागासिनो बनफायार What a place here. Beautiful. सच्ची सी है ये तारीफें दिल से जो मैंने करी है तो जो मिला वो Oh, photo shoot, video shoot, video shoot nih leh. Status, okay. Besang babu status is main.